आयौ आयौ गोदोर जाथाय मोनसे जाबाय लोगोफोर गामियाव सिख्ला खानाय माने सेंग्रा सिख्लाखासो थैबाय होनना बुंदों सिख्लाखौ आयौ बोरै बोरै जाखो नायना फैनोसै र' आयै मा जाबावनांगौ जाखो भिडिअखौ नायलांबाय था लोगोफोर आयौ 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 अ माय गड बोरै बोरै जाबावगोन जाखो आयौ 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 अ माय गड नै सिथोबा थैबाय आं नंखाय नङाबि आंनि मोजां मोननाया नंखाय नङाबि आंनि मोजां मोननाया गोसो